नै लोगोफोर मा गोजौ गाखोबाय दा साथिंबो थांनो हाला सिंथिंबो थांनो हाला बिदिसो मोनना लालायलायबाय आं आंखौनो जनासो थाबावलायबाय ओंखायनो गारदो नै थनस्रि आंनिखौबो गार खाथियाव थांलायलायनाङालै खरा नैबे आबैलानि नालेंखर बे नैबे नालेंखरा नैबे बे नालेंखरा बे नङा ओइ बे औ बै नालेंखर दंफाङा लास गुड मर्निं लोगोफोर नै सोरांलायबाय ओमफ्राय जों दा लामाथिं बेरायनो थांनि ओमफ्राय दाखोरबो गारनो थांनि आरो ओमफ्राय नोंसोरबो आंनो नायफालांदो ओमफ्राय नै दाख्लैयो दाउ आथिं बयलार आथिं एवनानै नैयाव माबादो ओमफ्राय नैथिंबो सिद्दोजोबदो दा जों थांसै बेरायथावथावबो दाखोरबो गारना फैगोन ओइ डास्टबिनाव गारनो थांसै जोङो माबायाव मुलि बथलफोर दङ आरो इयाव डास्टबिनाव गारनो थांसै फुङावनो थांगोन सानदोंमोन दा माबासो जालायबाय 7थासो जालायबाय दरजायानो सफालायदो आं सेन्देलानो नैबे गबाय थायो नैखौनो गानना थांगोन आं दा सुफायगोन नैबे दाख्लै गानबाय गबाय थादो थान्दा ओइ पाहार सायावबो न' दंसोयो ओइ दावखाया ओइ थान्दा Ini jangan bareng. Ini kasih apa sih? Yang apa sih? Yang bener gufur apa? Ya kuli, masih. Ayo mau nusak nih. Sudah. Oh ibu gue betul nih kayak ke dasar ini nih. Oh yang apa dong lagi dong sisu. Baik kayak dia, yang itu kayak. Itu kayak nada. Aku lu mana masih? Oh iya deh. Nama sih nih. Sisu. Itu yoga ini kayak siapa lo kayak dia kan. Ting line mang. Ay ting ni Siri ay ni thun Siri ting nuhur Siri ke. Ay ting mana hurana. Ting ni hang ni mereka ni khasya. Meno. Itu no bodoh roy ting gejuau. Oh mansi ni no ne. Ay. Kamu sambra apa? Itu. Jadi punggau na bayi ni. Thun Siri punggau cari benda. Angasih sini. Dah kata kari karena. Nih, sopir bayi kita udah sini ali ambari pakai silit sini ali. Ambari udah spinai sini nggak? Bayi sini ini, tak nggak parka. Ya udah, karai saja ya. Karde, nih thun sih, ang dikebakar. Kacau थांलायलायनाङा लै गारना फैबाय जोङो डास्टबिनाव दा आरो थांनि दसे ओइ लामाथिं गिदिंनो थांगोन आरो ओइ नै इथिं आंनि लानाया ओमफ्राय जों दा नैथिं गिदिंनो थांगोन ओमफ्राय नैसा दाख्लै मानसि थैदोंमोन आरो बिफंमोन बिफङा थैबाय दा बिब' हारसिं बुरै जाना थानायसो ए गोरजिया गोजा नामा ini man goजौ माथो सिरियाबो माबासो बायख्लाब into नै इथिं थांना नायदो जोङो रावबो माबा गैया दिसन ओरैनो जागा होनायनि थांनि गोलैगोन मायाबा आं ओरै हानिसो सानदोंमोन हानि जावख्लाबनाय इदिलै गोजाननिफ्राय नुहुरनायाव नोंसा न'खौ नुहुरगोन ना इथिंनिफ्राय बबे नुहुरा ओइ गोजौ थांबावनांगोन होमबासो नुहुरगोन गोजौ गाखोगासिनो जों ओमफ्राय थिं माबायाव मोनसे आनैलानि न'खौ नायगिरदो जों पात्ता मोनाखै इथिंनिफ्राय नुहुरोमोन ना इ लामाखौ माइनि अन्थाइनाव अग्राव गोलैथारो इनिखिनिया मा खिनियामोनबा
पात्ताखौनो मोनाखै आरो दाना हरबा सिनायगोन र' मेंलायलायबाय ससे थाबायनायखौनो ओइ नै गुफुर बिल्डिं खाथियाव न' जाहानिया अ ओइ बे निला माबाथिं नुहुरनाया ओइ नै सिनायहरबाय न'खौ ओइ बे गोथाङा ना गोथाङा नङा बे गोथांनिथिं खाथियाव बारा ओमफ्राय नुहुरद्रायाखै ओइ गोथांनि खाथियाव नै लोगोफोर इमान गोजौ गाखोबाय दा साथिंबो थांनो हाला सिंथिंबो थांनो हाला बायदिसो मोनना लालायलायबाय आं आंखौनो जनासो थाबावलायबाय ओंखायनो बोरैबा आथिंफोरखौनो मेव मेव माव माव मोनजोब्बाय हे पाहारनि मानसिफोराबा माबायदि थायो गोजौ हे भगबान खिन्थु बोराय मिउ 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 मोनदों सिरिखौ नाहरबाथ' एकदम मबाइलावसो बारा माबाबावा आरो सायाव दंबावोसो लामा बेसेबांबा गोजौ दंबावसोयो न' आरो गोजौ दंबावसोयो थांसै जोङो सिरिखौ नायै मोनसे नायै थाबायलांसै आं इसोरनि मानसिया हागोन आरो माबे ओइ बिबारा एयावबो दोङो नै बिबारा नै पिंक कालारनिया जोंनाव थानायालै बे बिबारा नै गुफुरियो हे बे नै बिबार ओमफ्राय नोंसिनि थालु आं नाहरला खिंखा नायनो हाला मबाइलखौ खिथिं आयौ ओइ नांखालांबाय पाहारा सुथा फैयोबाबो नोंना आधा फैसा होबावगोन होनबाबो नांगौसो आंनो बेमारिफोराबा मादै थाबायो सोरो अ इथिंसो इनिया इ लामाथिंसो बिमान नङा इथिं नामा होमबा हे भगबान बिसोरा हाखाबायलै बिसोरो देन्जार खारनोबो हागौ बिसोरो न'नि सिरिया बेलेग इमान गोजौ खेबसे लागिन जायाना 10 सिरि बा 5 सिरि ओरै खेंख्रा खेंख्रि अ दाख्लै खम मोनाखै ससेनिफ्राय ओरै थानांगौलै डाइरेक्ट सिदा जानाङा ओरै जालाय ओमफ्राय टार्निं जालाय इदि जानांगौ होमबा बाय गिनाय मोना गरम मोनजोब्बाय एबार थाबायनांसिगोन आरो इयाव खेबसेखौलाय माबागोन र' खदाय एरिबा खदाय माने फैबाबोथ' गोबावदोसो फैखायोना ओरैनो सकफोराव थांनाय नालाय इदि थांनाय जाखानाय नङालै बिदि थांखाबाय फैनायावसो ओंखारखांबाय दे सिरिखौ नै थांबावाखैसो मन्दिरबो दंबावो होनदों जों आनै गोदोरलानि न'आ इथिं मोनो आरो ओमफ्राय नैथिं दा जोङो ओइथिंबो बारस'नो हायो जों दा बिदि बेरायलाबायदो इथिं दुर्गा फुजा जायो ओमफ्राय बे तिनिआलि आमबारि तिनिआलि ओरै गिदिंबाय आरो नै फुजाया खाथियावनो जायो आंनिखौ माने तिथि टाटा फुङावनो थाबायनांगौ जोंनिया 7टासो जालायलायो आरो मिथिं मोनबाय ओमफ्राय आनैनि हाबनाय गुलिया मिथिं बै दाखोर गारनाया इथिंनो र' ओरै गिदिंनानै जों थांफिनदों मोनफैबाय थाबायनो थांनाया जोंनिया फुङाव बेरायनो थांनाया नै न'आव लाबाय दासो न'आव लाबाय माने इथिं खेबसे थां ओइ गोजौथिं थांनानै माबा खालाम दाख्लै थिगै थादों ओइ बे नालेंखरा नैबे आबैलानि नालेंखर नैबे नालेंखरा नैबे बे नालेंखरा बे नङा ओइ बे ओइ नालेंखर दंफाङा लास्ट